खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ BTC काउन्सिल बिसायख'थिनि सिगां खाम्फा बरग'यारिया UPPL आव जयेन लाहैबाय। बे बोसोराव BTC गौथुमनि बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिनि खाथि खाला मोनसेनि उनाव मोनसे राजखान्थियारि हाबाफारिया जागायखाबाय। BPF दोलोनि गुबुन सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारीनि कम्पानिखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबहैबाय। जायनि जाउनाव BTC काउन्सिल बिसायख'थिनि सिगां सानखालि हाग्रामा महिलारीनि BPF दोलोआव गिख्रंथाव खुरखानाया जागायजेन्दों। बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि लामा बायदियै BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा आरो BPF दोलोनि गायसनगिरि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरग'यारिया मैया BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव हाबबाय। BPF दोलोनि बै समनि गोहोम गोनां दैदेनगिरि आरो BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरग'यारिया सानजौफुआव चिरां जिल्लानि बरिमाखानि थाइखाजरायाव मोनसे गिदिर जयनिं मेलनि गेजेरजों BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो UPPLनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव 500 मददगिरिफोरजों BPF दोलोआव हाबफैयो। UPPL दोलोनि आफादगिरि आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, लक सभानि MP जयन्त बसुमतारी, रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी, बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मजों लोगोसे गोबां MLA मावफुं सोद्रोमाफोरा पार्टी आरो दोलोनि सोद्रोमाफोरनो बिबार बावो। बे जथुमाव BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बिबुंथियाव मोनसे मख'जाथाव बिबुंथि होदों। जेब्ला उरखावगोरा ब्रह्मआ दैदेनदोंमोन अब्ला UPPL दोलोआ गंसे फिसा नावमोन। आं गबिन्द बसुमतारीजों लोगोसे बै नावआव गाखोदोंमोन। उनाव बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मनि उनाव नावखौ नाव जाहाजाव सोलायनाय जादोंमोन। बर'आ बुंदोंमोन दि खाम्फा बरग'यारिया दिनै UPPL दोलोआव हाबनायनि उनाव बे जाहाजआ दा मोनसे गिदिर बिबांनि स्टार क्रुजाराव सोलायबाय। नैथि खौराङाव दङ हाग्रामाया मावखान्थि सोलायाब्ला BPF दोलोआ जोबस्रांगोन, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म। खाम्फा बरग'यारिनि BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमानि बिबान एंगारनायनि सायाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ फिनजाथाय फोरमायदों। बिथाङा बुंदोंमोन दि खाम्फा बरग'यारिनि नागारनाया हाग्रामा महिलारीखौ मुलाम्फा होगोन। दानिफ्राय हाग्रामा महिलारीया रावजोंबो बोसोन लानांनाय नङा, मानोना हाग्रामाया BPF दोलोनि कामान्डार इन चिफ। बावैसो सिगां BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरग'यारि आरो हितेश बसुमतारीया दोलो नागारनायनि उनाव सुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव नुजाथिनाय मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ BPF दोलोनि सायाव गोबां बिबुंथि होदों। ब्रह्मआ बुंदोंमोन दि जुदि हाग्रामा महिलारीया गावनि मावखान्थिखौ सोलायाब्ला BPF दोलोआ जोबस्रांगोन। रायजो सोरखारनि केबिनेट मन्थ्रिया सिगांनि खुंथायनि 17 बोसोरनि समाव BTCआव थाग्रा हारियारि हान्जाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय सोमजिहोनायाव फेलें जानायनि थाखाय हाग्रामा महिलारीखौ सोंखारिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि जौगानायल' नङा नाथाय गोजोननि आबहावाबो सोरजिनांगौ। बेनि गेजेरावनो मन्थ्रियाबो खाम्फा बरग'यारिनि UPPL दोलोआव हाबनायनि थिरांथाखौ बरायदोंमोन। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव लेपटप आरो थुलुंगा बिजाब राननाय हाबाफारि खुंफुंदों। BTC क'क्राझारनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफानआ बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव थानाय क्लास्टार रिसार्च मेनेजारफोरनो लेपटप आरो थुलुंगायारि बिजाबफोर राननो थाखाय मोनसे जर'खा हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा EM श्री धनन्जय बसुमतारीजों लोगोसे बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव बिबुंथि होनानै गेदेमा सुबुंफोरा आखाइ इसान खामानि मावग्राफोरखौ गोहो होनाय आरो बे सेक्टराव दिहुनथायखौ जौगाहोनायाव बिरोंदामिन आरो थुलुंगानि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। लेपटपफोरनि राननायनि थांखिया क्लास्टार रिसार्च मेनेजारफोरनि गेजेराव डिजिटेल सामलायनाय आरो सुंज्रोबखौ बांहोनाय। फारसेथिं थुलुंगायारि बिजाबफोरा बिसोरखौ बड'लेण्डआव आखाइ इसान दारिमिननि जौगानायाव गोहोम गोनां बिहोमा होनो थाखाय थुलुंगा होगोन। ब्रैथि खौराङाव दङ 7 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द, आसामाव गंथाम हमदों। 7 कौटि रांनि होबथाजानाय याबा टेब्लेटफोरखौ सनिबाराव आसामनि श्रीभूमि जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव जब्द खालामनाय जादोंमोन आरो बे सोमोन्दोआव 3 सुबुंखौ खानाय जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
पुलिसा मोनसे अपारेशननि समाव जिल्लानि पुवामारा ओनसोलाव 50,000 याबा टेब्लेट जब्द खालामो आरो सासे सुबुंखौ खायो। फारसेथिं गुबुन मोनसे अपारेशनाव 5,800 टेब्लेट बोखांनो हायो आरो सानैखौ लंगाई ओनसोलाव हमनाय जायो। दायो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव खावनाय मुवा बेसादनि गुदाम जब्द, गुदामनि बिगोमाखौ खायो पुलिसा। गुवाहाटी पुलिसा नोगोराव खावनायखौ होबथानो थाखाय मोनसे गोख्रोंसिन अपारेशन जागायदों। बावैसो सिगां भांगागड़ पुलिसनि दैदेननायाव उलुबारी माजार रडनि मोनसे गुदामाव सिग्रोमनायजों अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा जाफुंसारै खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हादोंमोन, जेराव सोरखारि मोब्लिबनि तारफोरबो दंमोन, जायखौ लामानि खाथिनि बाहायथाय खुन्थियाफोरनिफ्राय खावनायनि उनाव आयेन बेरेखायै गुदामाव दोनथुमनाय जादोंमोन। पुलिसा गोबां गारिनि बेटारिफोरखौबो जब्द खालामो, जाय दाय गोनां खामानिनि खाबुखौ दिन्थियो। गुदामनि बिगोमा ममिन आलीखौ न'आव मोननाय खावनाय बेसादफोरजों सोमोन्दो थानाय समाव खानाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि खावजानाय बेसादफोरखौ बे गुदामनिफ्राय फान्नाय जादोंमोन, जेराव गासै गुवाहाटीआव बायदि रोखोमनि खावनायनिफ्राय बेसादफोर मोन्नाय जादोंमोन। पुलिसा दायजों लोब्बा थानाय सिखावफोरनि गुवार नेटवर्कनि सायाव गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसाम राइफल्सआ काछाराव 86.10 लाख रांनि ब्राउन सुगार जब्द, सासेखौ हमदों। मोनसे जथाय अपारेशनाव आसाम राइफल्सआ कास्टम बिफान मिज'रामजों गोरोबलायनानै 6 जानुवारि 2025 खालि काछारनि धलाई गामियाव मोनसे फेग्रा मुवानि खेबखौ होबथादोंमोन। बे अपारेशननि जाहोनाव 123 ग्राम ब्राउन सुगारखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जायनि बेसेना 86.10 लाख रांसो जागोन आरो आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ गिखांनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा जब्द खालामजानाय बेरेखा बेसाद आरो हमजानाय सुबुंखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरनो गथायना होदों। स्निथि खौराङाव दङ बरपेटायाव रेलि खालामनानै दिल्ली बिसायख'थिनि देरहानायखौ फालिदों आसाम बिजेपिआ। बरपेटायाव भारतीय जनता पार्टी बिजेपिनि दालाइआ सनिबार 8 फेब्रुवारि खालि मोनसे रेलि आरो रायजोआरि फोरबोजों दिल्ली बिसायख'थियाव पार्टीनि गोबांथार देरहानायखौ फालिदोंमोन। पार्टीनि मावथिफोरा बे फालिथायखौ फालिनो थाखाय गोबां अनजिमायाव ज' जादोंमोन, मिथाइ रानदोंमोन आरो पताका गावदोंमोन। देरहानाय फोरबोआ बरपेटा सोहोरनि मोनसे मिरुआरि थावनि पांच आली चौकआव जादोंमोन, जेराव बिजेपिनि सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरजों नांजाबदोंमोन। जिल्ला दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा दिल्लीयाव बिजेपिनि जाफुंसारनायाव गावसोरनि गोसो गुदुंनि सायाव बोलो होनानै जायगायारि सुबुंफोरनो मिथाइ रानदोंमोन। रंजानाय आरो खौसेथिनि दिन्थिफुंनायाव बिथांमोनहा बेरफ्रुग्राफोरबो सावदोंमोन, जाय लामाफोरखौ फोरबोआरि गोहोजों आबुं खालामदोंमोन। बे हाबाफारिखौ बिजेपिनि बरपेटा जिल्ला आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि महेन दासनि दैदेननायाव खुंनाय जादोंमोन। बिजेपि जिल्ला मावख'निफ्राय जागायजेननाय मोनसे हानजा सुरनायाव गागि आरो जुनियर सोद्रोमाफोरजों लोगोसे 100निबो बांसिन दोलोनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। हानजा सुरनाया पांचाली चौक सौहैनायनि सिगां लामाफोराव थांदोंमोन, जेराव बाहागो लागिरिफोरा बिजेपि जिन्दाबाद आरो भारत माता की जय बायदि स्ल'गान होदोंमोन। सुबुं गौमायाव बिबुंथि होनानै महेन दासआ हादोरनाङैनो बिजेपिनि बांलांनाय गोहोमखौ नोजोर होनानै बुंदोंमोन दि दिल्लीयाव पार्टीनि देरहानाया बेनि दैदेननायाव रायजो राजानि फोथायनायखौ रोखा खालामदोंमोन। बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजेपिनि जाफुंसारबाय थानायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।